वाव लोगोफोर डेन्जार जिमखा बे बाराव बडि बानायनो हायाबा हाला आरो मास मोनथामाव जानुवारि लासै बडि बानायथारनांगोन डेन्जार जिमखा सब दंजोबो गासैखौबो जा नांगौ गासैखौबो दंजोबो गिबियावनो आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनायखौ जासिहरग्रोबाय आरो लोगोसेनो जय हिन्द दिनै आं फंबाय बिनानावमोन नोंथांमोननो मोनसे बुस्थु देखायनायदों बेखौ नायलांबाय था नोंथांमोना बेखौ जायोब्ला मा जायो आरो जायाब्ला मा जायो बेनि सायाव ना नै हुए गोल्ड एमबि माने बे बडिनि हा बेनिफ्राय बिसि दबले आं बेनि बागै एसे फोरमायनानै होनि बेखौ जानांगौ आरो जानाङा ना आङो 2008आवनो जिम खालामनाय मानसि 2008 बे समाव आं जिम खालामनानै आंनि बडिया बे समाव जोबोर गिदिरमोन आरो ना कलेज लाइफआव बरमायाव बेनिफ्राय आं 2010आव साख्रि मोननानै माने साख्रियाव बिदिनो खेला गेलेनाय जायो मारिनाय जायो मालाबा बन्द जायो बेफोरबायदिनो आं दिनैसिम मारिबोगासिनो दं आरो ना जिमखौ 2021 नि 22 जालायसै आं मारिबोगासिनो मालाबा बडि देरो मालाबा हामफिनो बिब्दि जाना ओमफ्राय माने बडिया माने बेफोरखौ जायाबा मा जायो मोनसे जायगायाव थांनानै नांथाहैयो देरा आरो बडिया ना मोनसे जायगायाव थांनानै नांथायो राफ थायो आंने बिब्दिनो बिराद मोजांमोन माने राफ माने आं मोजां मोनोमोन आरो गावखौ हा देरलाबो फिसाबो जाला बेनिफ्राय काहानिया मा जाबाय आं खोन्थागासिनो दं आरोना बेखौ जानायनिफ्राय काहानिया आंनिया मा जानाय बेखौ खोन्थानायदों आरोना आं बेफोरबायदिनो राबै थाबाय दाख्लैबावै 2021आव आंखौ सासे मानसिया बुंबाय भाइ जेम्स नोंनि बडिया एसेबां माबा राफ इमान बरिया नों खेला थेला गेलेनो हागोन नों बेखौ जा नङाबा नों गोरान मारिबाय थाना मा जानो जाहैबाय आंखौ नों बेखौ जाना मारिलाय नोंनि बडिखौ नायबाय ओमफ्राय आं जाबाय आङो 3 किल' जादों टटेल मास मोनथाम जे दाख्लै आंनि फार्स्ट इउटुब बानायनाय समाव आं बिराद बडि नुदोंमोन ना बे समाव आं जादोंमोन आरोना आं जाबाय जानाय लोगो लोगो ओरैबायदि देरबाय आंनि बडिया आंबो आसरित जाबाय ओरैबायदि बोलो जायो मानसिया जिमनि बुस्थुफोरखौ हमना गार'जोबनानै जायो ओरैबायदि पावार फैयो मानो होनबा बेयाव लिरनायाव दं आरो 40 ग्राम दङ माने माबायानो प्रटिनानो स्कुप मोनसेयाव बेनि स्कुप मोनसेनि दामा आरो 110 थाखा 20 थाखा गोलैयो मानो होनबा 2 किल'आवनो बे टटेल 7400 अब्ला मास मोननैल' जाजायो बे मास मोननैयाव 7400 अब्ला नाया माने बेसेबांखि गोलैखो सानसेयाव ओमफ्राय बेफोरबायदिनो बडियाबो देरबाय गोबां जिम बानायनोबो मोजां आं बेखौ जानो गारनो हाबाय मोनथाम जानायनि उनाव ओमफ्राय काश्मीराव थांबाय जानोबो गारबाय जानो गारनाय लोगो लोगो आंखौ बोलो गैयै जाखादों जिम खालामनो इन्टारेस्ट गैयै जाखादों बेखौ गारनाय लोगो लोगो बेनिफ्राय मा जाहैबाय लोमजानाबो होबाय आं लोमजानानैबो होनायजों लाबोदों आंनि बडिया दिनैसिम ओरैबायदि हामजोबनानै दङ मानसियानो हामजोबलांखादों लोमजानायाबो आं खम लोमजायाखै 2.5 मास 3 मास लोमजाखादों ओमफ्राय बेखौबो जानो गारबाय लोमजाबायबो पुरा इनार्जि आउट जाजोबलांखादों आंनि हा बेनिफ्राय आं दिनै बेखौ जाफिननायदों आरो बेखौनो आं फंबायमोननो खोन्थानायदों आरोना बेखौ जानांगौ आरो जानाङा माने जायफोरा फैसा दङ जायफोरा खेला गेलेगोन माने खेला गेलेनो थाखाय ओंखारबोदो नोङो बडि बानायनो फैदो अब्ला नों बे बुस्थुखौ 100% जाथारनांगोन नङाबा नोङो नोंनि बडिया माने ग्र' जानाय नङा मोनसे जायगायाव थांना नांथाहैगोन बेफोरबायदिनो आंथ' जायालासिनो मारिग्रा नालाय दा जाना लानासो दा प्रब्लेम जाबाय गाज्रि जाबाय बडिया गाज्रि जाफिनदो बेनिफ्राय आं दा जाफिननायदों आरोना ओमफ्राय आं बेखौबो जाबाय थाया मास मोननैल' जानो बेखौल' फोजोबनानै बडिखौ लाबोफिननानै आङो नेचारेल मारिफिनगोन फिथाइ सामथाइजोंनो जानानै जायफोरा फैसा गैया फंबायमोन बेखौ जानाया सहस नङा आं होनना बुंखादों गोबां उन्दै उन्दै फंबायमोना आंनो सोंहरो आदा प्रटिन जाबा मा जागोन प्रटिन जाबा मा जागोन आंनो कमेन्ट हरो आदा प्रटिन जानायदोंमोन बोरै जागोन नों जायोबा लागाथार जानो हानांगोन नों दुरबल जालांगोन माने बेखौ जायाबा जादावनानै जायाब्ला माने बेयाव प्रटिनखौनो आलादा मोनखायो बेनिखायनो हायोब्ला नेचारेल नों फिथाइ सामथाइ माने प्रटिन गोनां बुस्थुखौ जानानै मारिनाया मोजां आरोना जाय जायगायाव मोजां प्रटिन दङ प्रटिन थानाय बुस्थुखौ बासिनानै जानाया मोजां आरोना नेचारेल आरो जायफोरा खेला गेलेगोन बेखौ 100% जाथारनांगोन खेला गेलेनो थाखाय जों जिम खालामदोंब्ला बडिखौ मोजां नांगौब्ला फैसा खरस खालामनो हायोब्ला बेखौ जा जेबो नङा आं बेखौनो बुंनो सानो आरो फंबायमोन आंनि काहानिया बिदि जादों आरोना जानो गारनानै आङो माने जादों मोखाङावबो स्किनाबो गाज्रि जालांदों माने सिथर ओंखारलांजोबदों माने बे ओरैबायदि गरम बुस्थु बेथ' आरो डेन्जार अरसो बे ओरैबायदि गोथाव एक्सारसाइस खालामबाय थानाय समाव नों बेखौ लोंनांगौ नों 2.5 घन्टा 3 घन्टा एक्सारसाइस खालामबाय थानाय नों मेङाबो नोंनि बडिया गरम थाबाय थायो ओमफ्राय जों बे बुस्थुखौ लायाबा मा 1.5 घन्टायावनो मेङो 1.5 घन्टायावनो जोंनि बडिया गुसु जानानै बायो बेनो आरो
ओमफ्राय बे बुस्थुखौ आरो एक्सारसाइज खालामखांनायनि उनाव नोङो स्कुप मोनसे जानायनि उनाव नेक्स्ट खालि नोङो ओरैबायदि माने बोलो जाफिनो नोंनि माबाया दिनै एक्सारसाइज खालामनानै इनार्जि आउट जानाया नैखौ जाना होनाय लोगो लोगो रिकभार जाफिनजोबो लगे लगे नेक्स्ट खालि नों गोबां मारिबावनो कन्टिनिउ मारिनाय बेखौ जाबाय थागोन कन्टिनिउ ओरैबायदि बोलो जायो मानसिया बेनो आरो फंबाय बेखौ जानांगौ आरो जानाङा नोंसोरनो आं बुजायना होबाय फैसा गैयाबा नेचारेल मारिनानै नेचारेल फिथाइ सामथाइ जा बेखौ इउज खालामदावनाङा आरो खालामनोबा खालाम फैसा खरस खालामनानै नों माने साक्सेसबो जागोन आरो आं बेनि सायाव बेखौनो बुंबाय आरोना आं जानानै माबायदि जादों ओमफ्राय आरो बेखौ जायोब्ला नोङो मा 6-7 लिटार दै लोंनांगौ जायो पार डे 5 लिटारल'थ' जाया होनखादों मानसिया दैयानो नै गोदोनायाव उन्दुलांबाबो दै गांफैबाय थायो जेव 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 ओरै जाफैबाय थायो ओरै फेन जाजोबो खुगायाव दै लोंबाबो लोंगौ हाया ओरैबायदि डेन्जार बुस्थु ओमफ्राय आं देनां जागोन बेखौ जेब्ला बोरायगोन आंनिया साख्रि जोबना बोरायगोन अब्लानिया आंखौ लागातार जागोन कन्टिनिउ जागोन आं साख्रि जोबनानै बोरायबा ओरैबायदि जिम मारिगोन आं दाथ' हायाखै आङो डेन्जार मारिगोन थारमाने बोरायबा ओरैबायदि बडि बानायगोन आं बेखौ सानो आरो आं हायासै खिन्थु आं बानायगोन बेखौ होननानै साख्रिखौ फोजोबग्रोनि फंबाय बिनानावमोन आरो आंनि लोगो नोंथांमोन बिदिनो लोगो मोनबाय थागोन जों खेला गेलेना आंनि उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोन आरो लोगो नोंथांमोनाथ' गासैबो गोरों गोजाखा गासैबो खामानि मावग्रा गोजाखा बुजायलायनांगौ जेबो गैया नंगौना नङा गासैबो मोजां खामानि माव बिमा बाजौ अनलायनायनि खामानि माव बिब' बिनानाव गासैबो अनलायलाय गासैबो साक्सेस जागोन आरो जों रावजोंबो थगायजाबाय थानांला ब्रेनखौ एसे इउज खालाम आं बेखौनो बुङो गोबां भिडिअ बानायनो गोनां दङ गोबां रायलायनो गोनां दं नोंथांमोना मोजां मोनो मोजां मोना आं नोंथांमोनजों 100% रायलायबाय थागोन आरो भिडिअ बानायबाय थागोन नोंथांमोननि सेराव अब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै जय हिन्द